साम्बादिक लोगो नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों। लोगोसे गासै बिटिसि हालामनि आंनि मानाव गिदिर रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे आसामनि गासै आसामबासि रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावहरदों। दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो नागिरदों, आं मुस्रि मनज स्वर्गियारि जे BYSS नि मासिगिरि। BYSS अर्थात भेरगाव जुब समाज सेवक होननानै बुंनाय जादों आरो बे भेरगाव जुब समाज सेवक हिसाबै जोंनि खामानिया मा आरो जों माब्ला जोनोम जाया बेखौ आङो एसे बुंफोरना होनो नागिरबाय। जे BYSS खौ जोङो थांनाय 2019 अर्थात 2019 नि 15 जुनावनो बेखौ जोनोम होनाय जादोंमोन आरो बियो अलरेडि बोसोरसे बारलांबाय। दा बे समाव जोङो बे BYSS नि गेजेरजों जोंनि जे भेरगाव समस्ति बाखि गासै रायजो राजानिसिम मोनसे जों खावलायदों बा जोङो बे समस्ति बाखिखौ लानानै समस्तिनि गेजेराव जोङो मोनफ्रोमबो हारि माहारि हारिसानि गेजेराव अनज्लायनाय खौसेथि आरो समान मोनथाय दा बेखौ लानानै जोङो खामानि मावबोगासिनो दङ। जे जायफोरानोखि मोननांगौ माने जयगता दङ बिथांमोना जेन बेखौ मोननो हायो। दा जों नुयो एखनब्ला जे जायफ्रानोखि मोननांगौ मोनथाय दङ नाथाय गुबुनफ्रासो मोनो, बिथांमोना मोना। दा बेबायदि मोनसे नासयनाय बा गादबनाय बेफोरबायदि जादों आरो बेनिखायनो जों दिनै BYSS आ जोनोम जादों जे जोङो गंफ्रोमबो गामिनि थागिबि सुबुंफोरनो, जोंनि रायजो राजाफोरनो, जोंनि समाजनो जों बोरैहाय समान मोनथायखौ होनो हायो। दा बेखौ लानानै जोङो बे BYSS खौ जोनोम होनाय जादों आरो BYSS नि स्ट्राक्चार हिसाबै जुदि नोंथांमोना नायोब्ला नुगोन जे जोङो समस्तियाव मोनसे काउन्सिल हिसाबै जोङो गायसननाय जादों। बे काउन्सिलनि चेयारमेना जिहेतु आं आरो जोंहा बोसोनगिरि सानै दङ, बिनिफ्राय लेङाइ मासिगिरि, जोंनि लिंथुमगिरि, लेङाइ लिंथुमगिरि आरो गासै जोंहा बिदि लानानै गासै सोद्रोमाफोर लानानै 27 जन जोङो मेम्बारफोर बेवहाय जोंहा केबिनेट बडि हिसाबै दङ। दा बिनिफ्राय भेरगाव समस्ति हिसाबै जोंहा मोनथाम आन्सलिक गोग्लैयो बेवहाय, डिमाकुसि, खाग्राबारि, भेरगाव आन्सलिक दङ आरो बे मोनफ्रोमबो आन्सलिकखौ जोङो मोनफा मोनफा जन हिसाबै जोङो दानानै लानाय जादों। दा बे जनाव जोंहा साफा साफा जनेलनि मोनसे हेड थागोन। जनेल हेड होननानै बुङो जोंनि BYSS नि माने स्ट्राक्चार बादियै। आरो बे जनेल हेडनि सिङाव माखासे प्राइमारिफोर थाबाय, गामिफोर थाबाय। बे प्राइमारिफोरखौ लानानै मोनफ्रोमबो प्राइमारियाव जोंहा टीम लिडार थायो। मोनफ्रोमबो प्राइमारिनि आन्दाराव गंफा गामियाव माने सासे सासे टीम लिडार दङ आरो बेनिफ्राय गंफ्रोमबो समस्तियाव जेसेबांखिनि गामिफोर दङ बे गामियाव साबा साबाहै जोंहा मेम्बार दङ। दा बिदिब्ला जोंनि गासै जोंनि बे BYSS नि सोद्रोमाफोरा दिनैनि थारिखआव जुदि जोङो बुङोब्ला बे सोद्रोमाफोर दङ, बेयाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ। दा बिदिब्ला जोङो दिनै आसाबादि जे दिनै जोङो बे मोनसे लाइमोन सेंग्रानि जि गोहो, बे गोहोखौ मोनसे मिस इउज खालामालासिनो थि मोनसे जायगायाव बे गोहोखौ बाहायनानै समाजखौ सुस्रांनाय, समाजनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो गासैबो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो खावलायबोदों आरो गोबां जोंनि सेंग्रा जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा बेवहाय बाहागो लादों। आरो बे हिसाबै जों दिनै नुदों जों मावनो हानाय गोबां खामानिफोरा दिनै जोंनि आखायाव दङ। जे जोङो खम समनि गेजेरावनो जुदि जोङो थावजेन्डस मेम्बारफ्रा जुदि बे खामानिखौ मावोब्ला जोङो खामानि मावनो गोबां हानाय मोनसे केपासिटियाव फैदों। दा अब्ला बेजोंनो आं खावलायबाय जे गोसो गुदुं जायफोर जोंनि सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनाबो जोंनि बेबायदि मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन, बियो मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन, बियो रावबो राजखान्थि हान्जाजों सोमोन्दो गैया। नाथायबा जोङो सम आरो खाबुखौ नायनानै, जोंनि मोजांखौ नायनानै जाय राजखान्थि हान्जाफ्रानोखि मोजां खामानि मावनो ओंखारबोदों, दा बेबायदि बुङोब्ला UPPL नङा होमबा? दा बे UPPL खौ जों दिनै मोजां खामानि मावनो ओंखारबोनायनि थाखाय दिनै नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनब्लाबो जोङो थोंजोंहाय जोङो दिनै UPPL खौ सापर्ट खालामनानै खामानि मावनो ओंखारबोदों। लोगोसे भेरगाव समस्तिनि 32 नं भेरगाव BTC समस्तिनि UPPL नि बिजाथि मानगोनां मुस्रि दावबायसा बर' बिथांखौ जोङो BYSS निफ्राय थोंजोंहाय जों UPPL नि जानानै दिनै सापर्ट होनानै खामानि मावनो थाखाय नैबे प्रेस मिडियानि गेजेरजों जोङो दिनै फोसावदों।